Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel दिनै 1 April and बेनिफ्राय जागायबाय आसाम पुलिसनि आपडेट बेनो जाबाय दिनैनिफ्राय आसाम पुलिसनि स्किल टेस्ट एबा नोंथांमोननि ग्रेड 4 नि स्किल टेस्ट जासिगोन बेनो जाबाय आसाम पुलिस आसाम फरेस्टनि सायाव आरो लोगोसे एग्जाम आपडेट बेनो जाबाय एसआई फरेस्टार ग्रेड 1 एन्ड कमान्डो एबी एन्ड यूबी सो नोंथांमोननि बागै एसआई नि बागै लाना फैदों बेनिफ्राय गोदान कनस्टेबल टारगेट 2024 एबी यूबी कनस्टेबल सो बेनि सायावबो डिसकास खालामगोन जायफ्रा डिफेन्स लाभार नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो हागोन मानोना नोंथांमोननि थाखाय बे मोनसे लेटेस्ट आपडेट आसा खालामो जायफ्रा डिफेन्सआव इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान बड' Gr.4 साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोननो स' बिदिब्ला जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों डिसकास खालामगोन एग्जामाव माबायदि सिस्टेम फैगोन दा फार्स्टआवनो नोंथांमोना फैदो एन्ड बेनिफ्राय वेबसाइटआव एन्ड बेनिफ्राय एडमिट कार्ड पर्टेलाव नोंथांमोना क्लिक खालामदो ग्रेड 4 स्किल टेस्टनि थाखाय नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामबाय थानो हाबाय आरो बे स्किल टेस्टआ दिनैनिफ्राय जागायसिगोन आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना साख्रि मोनसिगोन जास्ट बेयाव क्लिक खालामबानो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन आरो बेयाव नोंथांमोननि स्किल टेस्ट एबा प्रेक्टिकल टेस्टआ जाबाय फार्स्टआवनो नोंथांमोनखौ डकुमेन्ट्स भेरिफिकेसन नायगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना गासैबो अरिजिनेलखौ लांफा बेनिफ्राय गासैबो अकेबा पिएचडिआव नोंथांमोनखौ चेक खालामगोन गासैबो अके जायोब्ला स' नोंथांमोनखौहाय ट्रेड टेस्ट लागोन आरो बाइबा टेस्ट लागोन गासै 50 मार्क्सनि गैयाब्लाबो 50आव नोंथांमोना 35 36 लानो ट्राइ खालाम अब्ला साबसिन जागोन बायदि मोनदों स' बेनिफ्राय जों बेक थांनानै एसआई एग्जाम स' नोंथांमोना जायफ्रा एडमिट डाउनलड खालामाखै स' नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय एग्जामा गाबोननिफ्राय जासिगोन बेखायनो बे डाउनलड एडमिट कार्डआव थुनाय लोगो लोगो स' नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनानै लानो हागोन स' बेयाव नोंनि एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय नाम बेनिफ्राय बार्थडे होनानै एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामदो स' दायो जों एडमिट बेयाव डाउनलड खालामबाय एन्ड बेनिफ्राय एप्लाइ पस्टआ नोंथांमोनहा जि दं बेयाव ओंखारगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम सेन्टार ओंखारगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम हलाव थांनांगोन 20 मिनिट सिगां नोंथांमोना एग्जाम हलाव सहैथारनांगोन रिपर्टिं टाइमाव नोंथांमोना थांबानो जाबाय आरो नोंथांमोननि एग्जामा जागायसिगोन बेनि जाबाय टाइमा दंखायो 10 AM निफ्राय जागायगोन 10 AM निफ्राय 12 सिम थागोन 2 आवार्स नोंथांमोना एग्जाम लिरनो मोनगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना कभिडनि माखासे गाइडलाइन्सखौ फल' खालाम जेरै मास्क गाननानै थांबानो जाबाय मास्क गाननानै थांबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना ब्लेक पेन नङाबा बल पेन नोंथांमोना स' नोंथांमोना जास्ट ब्लेक इउज खालामबा साबसिन जायो बल पेन ब्लेक इउज खालाम बेनिफ्राय भटार आइडि पेन कार्ड जायखिजाया मोनसे अरिजिनेलखौ लांफाथारनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे मोजां थाङो आरो बेनिफ्राय गासैबो जिनिसखौ जाहाथे नोंथांमोना एग्जाम हलावहाय सोआ बेखौ जाहाथे बुंदों जास्ट नोंथांमोना पेन बेनिफ्राय स' नोंथांमोननि एडमिट बेखौल' सोबानो जाबाय बेनिफ्राय फट'कपिस नोंथांमोना लांफानो हागोन बा जायखिजाया आइडि प्रुफ नोंथांमोना लांफानो हागोन नाथाय पार्सआनो जा स्मार्ट वाट्सआनो जा मबाइल फन नोंथांमोना बेखौथ' बेगाव स' नोंथांमोना दोनखानांगोन आउटआवहाय दोननांगोन एन्ड बेनिफ्राय बेखौ लांनो मोननाय नङा अके स' बेनिफ्राय नोंथांमोननिया एग्जामा बर'जों जागोन आरो बे एग्जाम पेपारा ABCD थागोन मोनब्रै पार्ट्सनि थागोन स' नोंथांमोना मोनब्रै पार्ट्सनि थागोन आरो बे 100 मार्क्सनि एग्जाम जागोन 1/2 नेगेटिभ दङ जुदि मोनसे रं जायोबा नोंथांमोनाहाय हाफ माइनास जागोन एन्ड बेनिफ्राय मोननै रं जायोबा 1 नाम्बार नोंनिफ्राय दाननाय जागोन मार्कशिटआव जागोन नोंथांमोना एन्ड बेनिफ्राय जाहाथे नोंथांमोनाहाय इंलिश एबा बड'जों नायनानै एग्जामखौ लिरो आरो 100 माल्टिपल चइस टाइपनि नोंथांमोना एग्जाम मोननाय जागोन स' बेनिफ्राय नोंथांमोननि नेक्स्ट टारगेट बेनो जाबाय ABUB अके स' ABUB नोंथांमोननि आसाम पुलिस बे 2024 आव फैखागोन थ' 5000 भेकेन्सिसनि बारा फैनायनि चान्सआ दङ स' मानोना गोबां रिटायारमेन्ट जागासिनो दङ गोबां रिटायार जागासिनो दङ आरो लोगोसे एसआइथ' फैखागोन एन्ड बेनिफ्राय ABUB कनस्टेबलाव बेनिफ्राय कमान्डो लेभेलाव फैगोन स' बिनि सायाव नोंथांमोना आपडेट मोनखागोन एन्ड बेनिफ्राय मोनबाय थागोन आसाम पुलिसनिफ्राय भेकेन्सिस फैबाय थायो आसाम पुलिसनिफ्राय हमना ला 2023 आव लास्ट इयारावहाय हमना ला नोंथांमोना लास्ट मान्थआवहाय हमना ला एप्लाइ खालामनो मोननो हागौ नाथाय लोगोफोर बे रानिंआ नेक्स्ट लेभेलाव 2024 आव जानायनि चान्सआ दङ जानुवारि फेब्रुवारियावहाय स' बिदिब्ला नोंथांमोना जायफ्रा डिफेन्सनि साख्रि नेगासिनो दङ नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थानांगोन अब्लासो नोंथांमोना साक्सेस जागोन मानोना काट अफ दायो गोजौनिफ्राय गोजौ थांगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना रानिंखौ स्पिड खालामो एन्ड लं जाम्पआ एक्सेलेन्ट नांथारगोन अब्लासो काट अफ थांनायनि दानिया चान्सेसखौ नुहुरो स' बेनोमोन नोंथांमोननि डिफेन्स लाभारनि लेटेस्ट आपडेट